गैया 69 गैया 36 गैया 35 गैया 96 गैया गैया 73 73 गैया 84 70 84 गैया 89 लाइन मोजां माबा खालाम 56 56 गैया बेसेबां 86 गैया 99 99 दङ 10 थाखा मोनसे दा नांबाय मालाय निफ्राय नांगौ आसाम ब्रेबा नैबे बिथाङा 99 आव 10 थाखा दंमोन बेखौ बुंनो हाबाय बिथाङा मोनबाय आरो मा जागोन नों बिजों रेडि दे 100 नाय गैया गैया 91 गैया 65 गैया 95 गैया 80 गैया 35 गैया 30 गैया 71 गैया 65 आया गैया 39 गैया 39 50 मालाय देनजार नांबाय नै लटारि बिथाङा 39 आव 50 थाखाखौ फोनांनो हाबाय दा 69 दे लाइन जा 40 गैया 49 गैया 45 30 गैया 93 गैया 94 गैया गैया 49 गैया 41 गैया 50 गैया गैया 60 गैया गैया 64 गैया 61 गैया गैया 85 गैया गैया 95 गैया 86 गैया 97 गैया 44 गैया गैया 98 गैया गैया हाब खेबेसिम गोथै 79 गैया आरे 55 गैया गैया 80 गैया दे लाइन 49 थाब फै गैया गैया 69 50 गैया 39 गैया आया 35 गैया 40 गैया गैया 99 गैया 62 गैया 100 हान्द्रेद गैया 40 गैया 94 गैया 41 गैया 55 गैया गैया आलदा बुं माबा 62 गैया 56 गैया गैया 56 गैया 57 गैया 58 गैया 59 गैया 60 गैया 68 गैया 69 गैया 70 गैया 75 गैया 73 गैया गैया 79 गैया गैया 78 आयु नोंना खुगाया मा जेबो होनाखै दा सिथाब्रा 78 आव 500 ओइ लागाव र नै 78 आव 500 थाखा बिथाङा मोनबाय दे लाइनाव था लाइनाव 51 आच्छा अरे 200 आया 86 गैया 50 गैया 49 गैया गैया 35 गैया 15 नि गोजौ 15 गोजौ मोनसे 69 गैया गैया 53 गैया 71 गैया
84 Gaya. Gayali. 58 Gaya. 70 Gaya. 90 Gaya. 83 Gaya. 95 Gaya. 59 Gaya. 56 Gaya. 100 Gaya. 100 Gaya. Sabul. 102 Gaya. 100निफ्राय गोजौआव माबा गैखायाब्रा Gaya. 100नि गाहायाव ओमफ्राय 50नि 96 गोजौआव Gaya. 53 गैया 88 गैया 89 गैया 83 Gaya. 90 54 55 56 57 Gaya. 58 Gaya. 59 Gaya. 60 Gaya. 61 62 63 64 65 Gaya. Gaya. 66 Ya. 66 untuk Ayo. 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 66 मोनसे नस दे बियो 70नि गोजौआव Upor sir. Upor. 70नि गोजौआव 74 78 Gaya. 79 Gaya. 81 Gaya. 83 Gaya. 94 Gaya. 88 Gaya. गैया 94 गैया 96 गैया 89 गैया 98 गैया 88 ओहो 87 गैयालै 89 Gaya. 70 79 Gaya. मोननैनो गैया मोनसेल' 84 गैया 70 Gaya. 91 Gaya. 68 Ayo, kamu dengar? 83 Ya. 55 Ya. 55 नङा माने 70नि गोजौआवसो हा 82 आच्छा Ah. दाना जोब्बाय ना